खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आंहा माखासे पार्सेल सफैदो आं बेफोरखौ आनबक्सिं खालामनो थाखाय बिराद एक्साइटेड आरो नोंथांमोननोबो आङो थाबनो दिन्थिनोसै आरो ना बारदे पेक खालामबाय थाला स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, next आनो जाहैबाय नैबे आङो राइस पेपर बिहरलायबाय बिराद गोथाव मोनो आं नोंबो गोथाव मोनो राइस पेपर स' बेखौहाय आङो बानायनानै दिन्थिगोन नोंथांमोननो बे राइस पेपारजोंहाय बिराद मोनसे डिलिशियास स' बे राइस पेपारजोंहाय नोंथांमोना बिराद डिफरेन्ट टाइप्सनि माने डिश बानायनो हायो डिश मिन्स बेखौहाय नोङो मोजाङै रोल खालामनानै फ्राइबो खालामनानै जानो हागोन बा आं दिन्थिगोन नोंथांमोननो सानसे आं दिन्थिखादोंमोन खोमा स' आं बिराद मोजां मोनो आङो बेखौहाय चिकेन ओमफ्राय गाजर ओमफ्राय थाइबें बेफोरखौ होफानानैहाय बेयावहाय रेप खालामनानै जानो बिराद गोथाव मोनो आरोना स' बेखौ बिहरबावबाय आं गोसोआव दंना नोङो हाय गाइस आंनि बिराद फेभरेट पारफ्यूम नैबे बडि प्लामनि बिराद खम दामबाबो बिराद मोजां आरोना मोनसेयाव 295 ल' ओरैबायदि मोजां ओमफ्राय थाबनो जोबो बेखायनो आं मोननै बिहरबाय एबारे ओमफ्राय नैबे आङो एसां खमनि माबा लाफेराखैमोन आरोना पारफ्यूम किन्तु बियो ओरैबायसा मोजां मिथिबायना जि थाबनोबो जोबो आरोना बाङायल' थायो बे जाहैबाय 175 बे 175 बे 175 बेबो 175 किन्तु बे पारफ्यूमा ओरैबायदि लाक्जारियास माने मोदोमना आरोना ओरैबायदि मोजां लुक्सआबो बिराद मोजां आं जल्दि खेवनानै दिन्थिनो र' नैबे मोनसेखौबो दिन्थियो आङो महाबा थांबाबो बेगफोराव केरि खालामनो बिराद मोजां ट्रेभेल फ्रेन्डलि आरोना बे पारफ्यूमा बेबो बेनो ओमफ्राय नैबेखौ मोनसे बख'नानै देखायनोसै आङो बेयो जाहैबाय मा ब्रेन्डनि बियो You are so sweet, you are so lovely नो पेकेजिंआबो बिराद मोजां स्टाइलिशथार आरो बथला रामसन्स ओमफ्राय बे मोनसेया बे ब्लु आरोना मोनामसुनायनो मार मोजांखा ओमफ्राय नै मोनसेया जा समायनाखा बथलाबो ओमफ्राय जि मोदोमनाखा खोग्लि जायो आं ओरैबायसा खमनि पारफ्यूम अब्लाबो रावबो आंखौ पात्ता मोना आरोना खमनि पारफ्यूम लायो होननानै नायसे मोजां जि मोदोमनाखा मोदोमना मोनदों ना मोदोमनाबाबो ना बै खम दामनि माखासे बुस्थुफोर थायोना बेबायदि बोरैबा मोनामो खिन्थु बे बिदि नङा बिराद मोजां नोंथांमोना गासैबो बे प्रडाक्ट्सफोरनि लिंकखौहाय आंनि बे भिडिअनि डिसक्रिप्शनावहाय नुनो मोनगोन स' थेंक यू स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ यू बाय बाय स' गाइस दायो आङो आनबक्सिं खालामजोब्बाय मानो होननानै बुङोबा नोंथांमोनाथ' खेबसे बख'लाय खेबसे दिन्थिलाय नोंथांमोना बिराद टाइम लागोन ना स' बिनि थाखायनो आं हाजासे भिडिअखौ सर्ट खालामनो नाजाबाय स' बेखायनो आङो गासिखौबो दिहुनजोबनानै लाखाबाय सैमायालाय मा जानायनि मान सोंबाय थानांगौ जाखो ओइ गोदोरा आयौ जि मोजांथार मोनो आं बेखौ नुनो नायले नै आं खिथानोसै हा दाखालि आङो इउटुबाव नायदोंमोन आरोना बे मोनसे खोथाखौ बे बुस्थु जे बे बाबल्स मिथिदो बे बुस्थुआ
बे बुस्थुखौ बानायखानो होनना बानायाखैमोननो हो आं दाख्लै इउटुबाव नुदोंमोन आरोना स' नोंथांमोनाबो माखासेया मिथियाबा आं खोन्थानानै होनोसै नैबे जिहेतु जों माबा मोनसे पार्सेल बा माबा मोनसे बुस्थु बायोब्ला बा अर्डार खालामोबा बेबायदि बुस्थु फैफायोना स' बेखौ बेनि बानायनाय कम्पानिया बेखौ बानायनो होनना बानायाखैमोननो बे बाबल रेपखौ आरो रेप खालामग्राखौ माने माबा मोनसे बुस्थु बानायनायावहाय माने मा होनो माबा मोनसे बुस्थु बानायनायावहा बेबायदि बुस्थु जाफ्लांबायनो माने बेलुन थिफुनाय बायदि आरोना ओमफ्राय जि दुखु जाबायनो बियो मानो बिदि जाखो आंनि माबा मोनसे बुस्थु बानायनाया मानो मिस्टेक जानानै मानो बेबायदिसो जाखो होननानै ओमफ्राय बेखौनो बियो मा खालामखोनो मोनसे बिदि बुस्थु रेप खालामनायावहाय माबाबाय बाहायबाय ओमफ्राय बेयावनो बियो फेमास जालांबाय आरो माथो बेबायदि बुस्थुखौ माथो बुस्थुखौ बिदि फानफैजोबनानै हरबा गाज्रि जाया बा मोजाङैनो सेफ थायो बेबायदि होननानै ओमफ्राय बेनि उनावनो गोसारलांबाय दा सब बुस्थुआवनो इउज खालामो आरोना जि बुस्थुआ बायथावना जि बुस्थुआ माबाथावना बेखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय नैबे बुस्थुखौ इउज खालामनाय जायो माइसे गोरोंलै दायो जोङो लगायनोसै बेखौहाय नानिजों आंजों नानिखौ लेंहरबाय आं हेल्प खालामनो थाखाय So guys, lastly, आंनि थाखाय बिराद गोजोनथाव खौरां आरो लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर आङो आंनि थर्ड सिल्भार प्ले बटनखौ मोनबाय आंनावथ' मोननै अलरेडि दंखायो मोनसेया जाहैबाय बे चेनेलनि गेमस्रि दैमारि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जिडि प्रडाक्शननि ओमफ्राय बेयो जाहैबाय गेमस्रिस ब्लग स' बेखौहाय आङो आनबक्सिं खालामथ'ला ये सिल्भार प्ले बटन ओमफ्राय बेखौहाय नोंथांमोना आंनि हिन्दी चेनेलावसो नुगोन आरोना बेखौ आनबक्सिं खालामगोन आङो स' बेयावहाय मा जिनिस हरफायो ओमफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना मा जिनिस हरफायो बेयावहाय ओमफ्राय आं माने बेखौनो गोजोनो आरोना बेबायदि एवार्ड मोनबा जे आंनि हार्डवर्क बा आंनि डेडिकेसन थानायखाय आं मोनदों आरो लोगोसे नोंथांमोननि बयनिबो सापर्ट मोननायखायसो आं दिनै बेखौहाय मोननो हादों स' बयनिसिमबो साबायखर आरो लोगोसे बेखौहाय जिहेतु मानो गोजोननाय मोनसिनो होननानै बुङोबा बेयो जाहैबाय आमेरिकानिफ्राय हरनाय इउएसए निफ्राय हरनाय एवार्ड स' इउएसए आव थांफेरनो मोनाखैब्लाबो आइ होप फिउचाराव थांनो मोनगोन स' बेयो इउएसए निफ्राय फैनाय एवार्ड नालाय बेनि थाखाय बिराद स्पेशल आरो स' नोंथांमोना आंनि बै मोनसे चेनेलावसो नुनो मोनगोन बेनो जाहैबाय नोंथांमोना आंनि सिगांनि भिडिअखौ नायदोंबा मिथिगोन आरोना बेयो शु रेक आरोना स' बेयावहाय बिराद मोजाङै सेन्देल जुथाफोरा आरामै थायो आरोना आंनावथ' बिदि जायगा गैया नालाय न'आवहाय जे एकदम गिदिर क्लोजेट रुम बिदि बानायनो निस्सय देनांहाय ड्रिम हाउसाव बानायगोनखौ सानगासिनो हायोना हाया नायनोसै इसोरनि आखायावसै स' दायो गैथ'वा जिहेतु बेजोंनो खामानि माबाथ'नांसिगोन आरो खाथायनांसिगोन स' नै बेयावहाय माखासे मा बुस्थुफोर नांगौ बेखौ बानायनो थाखाय ओमफ्राय सिगांनि भिडिअ जुदि दङबा आं होनानै होगोन सिगांनि भिडिअखौहाय आरो स' बेखौ जों बानायनोसै नै गाइस बुस्थुफोरा दा बानायनोसै आं दोननानै फैदो So guys, नै जों बानायखांबायमोनानो आरोना नै बानायखांजोब्बायमोन खिन्थु जोंना उल्था उल्थि जादों माने बेयावहाय मोनसे हल दङ आरोना बे हलखौहाय नैबे साइडआव जानांगौ जेनेबा नैबे हला नै बिथिं गैया नुवाखै नै बेयावसो बे उल्थाथा जाबाय बेखौ नै बिथिं जानाय खालामफिननांगोन आरोना जोङो मोनफा मोननैल' राइट जादों नै बियो राइट जादों गैया गाहायावथ' सब एखे मा जाबावगोन दालाय खामफिननांसिगोन नङाबा जों बेखौ मिडल पार्टिशन खालामनो हानाय नङा लस खालामबायलै नोङो So guys, दायो जोङो नै बानायखांबाय ओमफ्रायहाय माबोरैहाय नुखो नोंथांमोना So guys, नै बेसेबांबा गोबाव हार्डवर्क खालामनानै ओंखारबाय खैथा दङ नै फ्लरा बेयाव दोननोसै आरो